सम्बुक बादि फैफिनांगोन। मा खालामनो आगै? माथो फैया? जाबादि न'खरा बिदा फंबाय दावराव जाबाय, होखारलायबाय, बे न'खरा जि मोजां जाबावगोन आगै? जाखाला, बे न'खरा अफसाय जाखाबाय। जोंबो गोबाव खालामजानाय नंला आगै। थाबैनो थांनांसिगोन। थाबैनो जायाब्लाबो सानैजोंनो आफा दथ' हाबा जानांसिगोन। आफा दथ' जानानै हाबासो जानोसै आरो। हाबा जालाय बिया जालाय जायाबा माथो नायाखै? आयनासो लादों ना निखा बेरनायखौ नायाखै नामा? जोंसै आंना। ओइ बैथालि, ओइ बैथालि। जाबाय, खेबस' खालामोब्ला बेखौ रायजोआव थांनानै थुख्रा थुख्रा दानस'। आं सासे सना रायजो अजि राजानि फिसाजोखौ सोरबा गोसोथोना फोथाय खेबस' खालामोब्ला बेखौ नायगार नायगार। आंबो साननैसो नायबावनांगौ जाबाय। साननैसोनि उनाव फैनो हागौ बियो बिजय कुमारा। नायनि, आंबो साननैसो नेबावनांगौ जाबाय। बे सफैबाय आं सना रायजो अजि राजानि। आसा, नोंनि गोसोआव गाज्रि दामोन आसा, आं नोंनाव फैदों आसा। ओइ थांगा सिङाव सिङाव। गाज्रि मोना आदा बिजय कुमार, नोंथाङा नाजाव आदा, आंनि खुलुमनाय। बुं आदा, नोंथाङा मानो फैदोंमोन? आंनि सिगाङाव बाथ्राखौ फारि फारि फोरमायदो आदा। खोनासं आसा, नोंजों गोसोथोनाया दिनैसिम अखाबा दानसे जालांबाय। दा बेखायनो सानबाय आङो नोंखौ नोमा नोम्फानिफ्राय रायलायनानै बिदाय लानानै थांनोसै। आसा, आं नोंखौ नोमा नोम्फानिफ्राय मोनलाङोब्ला आइजों लोगोसे दोनहैनानै आंनि गारि ड्राइभार लोगोफोरनाव रांखौ बिनोसै। रांखौ मोनोब्ला हाथासुनिखौ थाबैनो लाबोगोन। हागौ पियन, नों दानिया थांनो हासिगोन। बे लाइजामखौ आंनि आखायाव होबाय, नों दानिया बे लामाजोंनो थांफिननो हासिगोन। मा बे लाइजामा सोरनि जाखो? बे लाइजामखौ बिसिना नायनांगौ जाबाय आं। सोर हरदों? आंनो रावबो लाइजाम हरफेरामोन। सोर हरदों? खोनासं मनज कुमारनि लाइजामखौ नोंथाङा जेरावखि बुख्रुबनानै लाबोनो हाया। खुनसिं नोंथां, नोंथाङा बिजय कुमारनो आंखौ दा खोन्था। नोंथाङा जेरावखि लोगो मोना बिजय कुमारखौ बुख्रुब सुख्रुब लाबोयोब्ला नोंथांनो 10,000 बान्था होगोन। 10,000 बान्था। बिजय कुमारा आसाखौ हाबा खालामनो लाबोदोंनो, रां गैखाय रांनि बिनो थांदोंनो। बिनिफ्राय बिजय कुमारखौ आं जेरावखि बुख्रुबना लांबा 10,000 बान्था मोनगोन। नङा नङा, मालायनि हाबा जानांगौखौ बुख्रुबनानै मा जानो 10,000नि थाखाय? नङा, जोलैनि हांगार सिखावा इसिबां मोजां साननानै जेबो लाब गैया। आं दिनै दानो थांनांगौ जाबाय, थांनांगौ जाबाय। बिजय कुमारखौ नागिरगोन आं। बिजय सासाखौ बिजय कुमारा हाबा खालामनो लाना थांनायाव अखाबो दानसे जाबाय, नाथाय दासिमबो फैनो हायाखिसै। मानो ना बेफोरो हाबाखौनो खालामनो हायाखै नामा? हाय आनान गसाइ, हाबा खालामनानै जामाय दर्शनाव फैयाब्ला माबोरै जानो? दा बेखायनो सानबाय आं गाबोन अखा नायब्ला हाबा खालामनो हादोंना हायाखै नायस'नो थांनांगौ जाबाय। नङा नङा, आं नायस'नो नांथ'लिया। आथिखालाव अखाबो दानसे नेबावनांगौ जाबाय आं। अखाबो दानसेनि उनाव फिसा आसाखौ हाबा खालामना फैयोब्ला बेनि थाखाय दाउला खासि खुमब्रा गोमोन। जै खाजोबगोन।